खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसाम पुलिसआ आलफा उदखारि हानजाफोरनि बमा होनायनि सोमोन्दै खौरां होनो हायोब्ला 5 लाख रांनि बान्था होगोन होनना फोसावदों। आसाम पुलिसआ उदांस्रि सानखालि गासै रायजोआव बमा बेरफ्रु होनायनि फाव फान्दायनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि सायाव गोख्रों फोरमायथिनि थाखाय बान्था जासिदों। शुक्रबाराव ससियेल मिडियायाव मोनसे पस्टआव रायजो पुलिसआ रायजो राजानि मदद बिनानै 5 लाख रांनि बान्था फोसावदोंमोन। जों आलफाजों फज'जानाय बम बायदि आइजेंफोरनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायाव फोरमायथिनि थाखाय रायजो राजानि मददखौ खावलायदों। बेफोर आइजेंफोरखौ बानायनाय, रोगानाय, गायनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि सायाव फोथायथाव खौरां खावलायनाय जायो होनना पस्टआव बुंनाय जादों। मोनसे वाट्सएप नाम्बार 9132699735 खौ रायजो राजानि थाखाय जायखिजाया सुलुंफोरखौ गथायनो थाखाय फोसावनाय जादों। बेजों लोगोसे सुबुंफोरा आसाम पुलिसनि मावख'आरि ससियेल मिडिया हेन्डेलफोराव थोंजोङै खौरां दैथायहरनो हागौ। खारिथि रानलायग्रा सुबुंफोरनि सिनायथिखौ आबुङै आन्दोआव दोननाय जागोन होनना ससियेल मिडिया पस्टआव बुंबावदों। नैथि खौराङाव दङ उदालगुरि नोगोराव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे फरायसुलिनि जिउ खहा। मैया उदालगुरि सहराव डाम्पारजों सौग्रावनायनि जाहोनाव सासे फरायसानि जिउ खहा। जिउ खहा जानाय फरायसानि मुङा मीरा राजभर आरो बियो एसबफर्ड एकाडेमीनि नैथि बोसोरनि फरायसामोन। बे जाब्रबथाया उदालगुरि नोगोरमानि रौता नलबारि लामायाव जादोंमोन जेब्ला राजभरआ जाथाय जानाय जायगानि साखाथियाव थानाय गावनि फरायसालिसिम थांगासिनो दंमोन। जाब्रबथायनि जाहोनाव जायगानि थागिरिफोरा रागा जोंखांदोंमोन, जाय सेंग्रा सिख्लानि थाखाय न्याय बिनानै लामायाव ओंखारबोदोंमोन। बेनि अनगायैबो जेंनाया आरोबाव बांबावदोंमोन, जायनि फिथाय महरै थासारिखौ कभार खालामग्रा आरो खौरांगिरिनि सायाव गाग्लोबनाय जादोंमोन। थामथि खौराङाव दङ मणिपुर खांपकपि पुलिसआ गिदिर हाथियार आरो बारुदनि बाख्रि बोखांदों। मणिपुरनि खांपकपि जिल्लानि लवार लैजिं ब्रिज सरासनस्रा ओनसोलाव नागिरनाय अपारेसननि जाहोनाव शुक्रबाराव गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद मोननो हादोंमोन। मणिपुर पुलिसआ फोरमायदोंमोन दि मेगजिनजों लोगोसे गंसे 9 एमएस पिस्तल, गंसे 112 बोरनि सिंगेल बेरेल राइफल, गंसे हरखाब 7.62 एमएस एसएलआर मेगजिनजों लोगोसे मोनसे हरखाब सोलायनाय 9 एमएस सिएमजि बमाफोरजों लोगोसे गुसुं जानथायनि आरो गोलाव जानथायनि हरखाब मर्टारफोरनि मोनसे चार्जारजों लोगोसे मोनसे बाओपें रेडिअ' सेट, गंसे MK-A2 ग्रेनेड, गंसे हेन्ड ग्रेनेड डेटनेटर, 2 स्मक स्टन शेल आरो 14 राउन्ड गोथां गुलि बारुद। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि गहपुराव नाइट बासनिफ्राय 8 किल'ग्रामनिबो बांसिन नंखाय सना हमदों। आसामनि गहपुराव गंसे नाइट सार्भिस बासनिफ्राय 8 किल'ग्रामनिबो बांसिन लिरथायनि मोन 6 नंखाय सनानि नाव महरनि मुवाफोरखौ जब्द खालामनाय जादों। शुक्रबारनि मोनायाव सिखाव फालांगिनि बेरेखायै अपारेसनाव बासआव सा 10 दावबायारिफोरखौ हमनाय जादोंमोन। आसामनि बिश्वनाथ जिल्लायाव गहपुर पुलिसआ थि इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन आरो हवाजान पुलिस आउटपस्टनि साखाथियाव रिशन मुंनि गंसे हरनि सिबिथाइ बासखौ हमनो हादोंमोन। रेबथुमनाय नम्बर AS15C9679 गोनां बासखौ मावख'आरिफोरा मोजाङै नायबिजिरदोंमोन आरो मोन 6 लेगेज बेगनिफ्राय नाव महरनि बेसादफोरखौ बोखांनाय जादोंमोन। मावख'आरिफोरा मिथिहोदोंमोन दि जब्द खालामजानाय बेसादफोरनि लिरथाया 8 किल'ग्राम आरो 800 ग्रामसोमोन। बासनि सालायगिरि आरो लोगो पाइलटआ पुलिसनो खिन्थादोंमोन दि सा 6 सुबुंफोरा लखिमपुरनि लालुकनिफ्राय गाखोदोंमोन। बासआ गगामुखनिफ्राय बरपेटा रडसिम दावबायगासिनो दंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों।
बाथि खौराङाव दङ गसाइगावनि NH-27आव गिख्रंथाव सौग्रावनाय। गले गले गोख्रै खारनाय जाथायखौ लानानै रायजो राजाफोरा रागा जोंखांदों। मैया गसाइगावनि माहारियारि राजा लामा 27आव मोनसे दुखुनांथाव जाथायाव WB65D4400 नम्बर गोनां गंसे 20 साखानि ट्राकआ मेघालयनिफ्राय सिलिगुरि फारसे थांबाय थानाय समाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायाव गोग्लैयो। सौग्रावनायाव सालायगिरि आरो हेन्डीमेन सानैनिबो मुंखौ क'टम्पी प्राणरक्षा होनना मिथिनाय जादों। सानैबो गोब्राबै जोखोम जायो। बिथांमोनखौ गोख्रै फाहामथायनि थाखाय कसुगाव गुदि सावस्रि मिरुआव लांनाय जादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बबेखानि बे जाथाया रायजो राजानि गेजेराव गोबां रागा जोंखांहोदों। जायगानि थागिबिफोरा अजद होदों दि जाब्रबथाया ट्राकनि बांद्राय गोख्रैथिनि थोंजों फिथायमोन। बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै होनना मिथिना मोननाय जादों। जाय बिथांमोनहा सानसेनि फान्जामुथिखौ नायनो गोसो स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों।